दंसोयो खनसेल' थाखो दा खिनोसै बिसोरो खिनखाबाय बे खारफिनदो थवाखै जानायालाय हालेवनाङाखैना हनै फिनावनो बे जोंलाय मोनाव हालेवनानै आंबो हालेवबा खिथानोसै होननानैसो थादोंमोन आं सुदैनिफ्राय थावखौनो एसेल' सोबोदोंसो होनदों बे बेथ' नोंखौ नालाय नों रायलायखा जानो लुगैदों बेयावबो हालेवनाङाखैसैना बर थांबाय
दैया राननो रोंनाय फैबारसो थांजोब्बाय बोरमा खिया मोजां गारनो नागिरदोंमोन आं साफा दैबानाजों दै लोमनानै ओरै बारलांजोब्बाय गयावनो थायाखिसै
Dust and shit. Dust.